लोगोफोरनि आङो दा दुन्दिया होनानै खांसै ओंख्रिखौ नारजि अमाखौ मोनबाय लोगोफोर खांनोसै आङो जानोसै खांनानै खुदै गलायथारबाय जानो लुबैनाया हाय लोगोफोर नै आंहा दिनैहाय जानायनि भिडिअ लाबोलायबाय सनाफोर नै नोंथांमोननि सिगाङाव आङो ओंखाम जानाय भिडिअखौनो एसे दिन्थिलांनोसैलाय दिनैहाय अननानै जोबजासे नायलांदो नै दिनैनि ओंख्रिया जाहैबाय नारजि अमा बर'नि ओंख्रि नै ना बाथोन मटर बेगर फ्राय नै बियो दालि जल जानोसै आङो सनाफोर अननानै जोबजासे नायलांदोलाय आंनि चेनेलाव दिनैसो सोरबाफोर गोदानै नायसनदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना होलां नै आङो दा जानोसै नारजि अमा गोथावनो आं संनाय टेस्टि जाथारदों नारजि अमा लोगोफोर गुदुं गुदुं दासो मोनथारदों दालि जादेरबाथाय गोखा मोनो नारजि गोजासो दालि नांगौबा मियाथिनि जादों ओंखाम जानो मा नानियाबो गेलेनानै दासो फैबाय नै ओंखाम जानोसै जादो मा नों गोखाखौ जानो हागोन आइ ना बाथोन इयो जादो नारजि जानोबा जालाय गोदैसो गोदै मोनथ'बाय आं नानिखौ जादो मा बिमा फिसा ओंखाम जाबाय नै जोंहा आलौबाय
suapin dia mau sana aja nah. Nani, kenapa tengok? Halo. Halo. Alunya. Halo. Ini motor bego ku sadar mah. Kenapa tengok sadar nih? Duduk. Duduk sadar. Duduk. Uma duduk nih. Uma duduk. Di sadar mah. Masa kapan nih sadar? Ano ba? Kila sao la? Ano ba yung Peter sa'yo? Hindi ko aram lang do. Ito. Ayo bukas video. Alo, sanang là nữa Peter ko. Sao này đừng bên này cứ khát mình bên này. Nó ra chính xin nhở? Dua cái khả nè, là có ra đến nào bà thân cậu? Dua cái khả. Đây à? Dua cái sao bảo ý đang cái khả mình bảo con nữa. Đi sao đấy? Thằng này cũng không được.
लोगोफोर नै आंहा जाखांबाय दिनैनि आंनि जानायनि भिडिअआ बेखिनियानोमोन सनाफोर बाय बाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय।